खुलुमबाय बे समाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहानि बिग ब्रेकिं आपडेट हादरनि गाहाय मन्थ्रिनि गोख्रों अजद पाकिस्तानजों आवग्रिनानै लाजानाय काश्मीरखौ जोंनो नांगौ भारतनि हेंथायै गाग्लोबग्रा उदखारिफोरखौ फोजोबस्रांनाया भारत हादरनि बिबान बे बाथ्राखौ हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ रोखा खालामदों नंगौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ दावहा दोनथ'नायनि बेरेखायै गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों जों पाकिस्तानजों आवग्रिजानाय काश्मीरखौ लाफिनगोन बेवहाय भारतनो गेजेरारि सुबुंनि जेबो गोनांथि गैया भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि गोख्रों अजद अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों भारतआ गासै मोनथाम थांखिफोरखौ जाफुंहोनो हादोंमोन आरो फिन पाकिस्ताना भारतखौ गाग्लोबफिनोब्ला भारतआबो बिनि फिन जाथायखौ गोख्रोङै होफिनगोन होनना गाहाय मन्थ्रिया रोखा फोसावदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ आमेरिकानो थोंजों रोखा खालामदों दि जोंहा पाकिस्तानजों सावरायनांगौनि जेबो गोनांथि गैया खौरां बिजों ANI नि बायदिब्ला पाकिस्ताननि उदखारिफोरखौ भारतनि आखायाव गथायना होनांगौ आरो भारतनि हेंथायै गाग्लोबग्रा उदखारिफोरखौ फोजोबस्रांनाया भारत हादरनि बिबान होनना रोखा खौरां दैथायहरदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ हादरनि गाहाय मन्थ्रिनि गोख्रों अजद पाकिस्तानजों आवग्रिनानै लाजानाय काश्मीरखौ जोंनो नांगौ भारतनि हेंथायै गाग्लोबग्रा उदखारिफोरखौ फोजोबस्रांनाया भारत हादरनि बिबान बे बाथ्राखौ हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ रोखा खालामदों नंगौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ दावहा दोनथ'नायनि बेरेखायै गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों जों पाकिस्तानजों आवग्रिजानाय काश्मीरखौ लाफिनगोन बेवहाय भारतनो गेजेरारि सुबुंनि जेबो गोनांथि गैया भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि गोख्रों अजद अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों भारतआ गासै मोनथाम थांखिफोरखौ जाफुंहोनो हादोंमोन आरो फिन पाकिस्ताना भारतखौ गाग्लोबफिनोब्ला भारतआबो बिनि फिन जाथायखौ गोख्रोङै होफिनगोन होनना गाहाय मन्थ्रिया रोखा फोसावदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ आमेरिकानो थोंजों रोखा खालामदों दि जोंहा पाकिस्तानजों सावरायनांगौनि जेबो गोनांथि गैया खौरां बिजों ANI नि बायदिब्ला पाकिस्ताननि उदखारिफोरखौ भारतनि आखायाव गथायना होनांगौ आरो भारतनि हेंथायै गाग्लोबग्रा उदखारिफोरखौ फोजोबस्रांनाया भारत हादरनि बिबान होनना रोखा खौरां दैथायहरदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश बड' एबा MIL इक'नमिक्स एजुकेशन एडभान्स बड' हिस्ट्रि पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन